हेल' लोगोफोर, नै दान्दिसे दैमाखै बेरायनो फैलायबाय मोसौ लांफैनायाव। जाबाबो जायाबाबो मोनसे बानायलायबाय नै ससेबाबो। मोसौ लांनो फैदां। नै जाहानि मोसौ बेखिबो दङ आरो नैखिबो दं। जेखिबो लांदां गोजा। नै ओरैजाय जेसिपिया अन्थाइ बाला थिखोगासिनो नै माबायावहाय। नै इयाव दिखोगासिनो आरोना। हाजोखौ खुवा खुनायखाय बारा नुहुराखै मोलेले नुदों। नै बियो नै हाजो जोंनि भुटान बर्डार। ट्रेक्टर गंसे इयाव बाला थिखोना दोनदों। नै बे जों गामि। बे जों गामि। सारि सारि गयनि बारि। हांसो गारमाजों खनबाबो जायालै। नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोबा जोबोर गोजोननाय मोनगोन। आं दासो सोलोंगासिनो। बेबायदिनो आङो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि अनसायनायजों। बे ट्रेक्टर लामा दैमायाव ओंखारलांग्रा फाग्ला दैमा। फाग्ला दैमाया बिराद गिदिर जाबाय। र' लांगोन र'। बारा गाबनाङा र'। लांनानै फैखादों आं नोंखौ। थास'फोरा माथो थास'आ खिलिहांबायानो। गांजेमा जानायनि सम सफैलायबायना। र' लांगोन र' लांगोन। बारा गाबनाङा दै नोंसोरो। मोसौ खुन्थियाखौनो बुखुलायनोसै आं। दालाइ गोरानाव बानाय दाउखा दन्दाया आगै। मादि माथो हरदों बेलाय जंखाय हरनायलाय। बाब मासे गोरा जादों। ओइया दासो हाबाय। बोलो गैलाब्रा। थ' ओइ थ' न'आव थांनांसिगौ थ'। गयनि बारि खान्थालनि बारि थाइजौ खान्थाल लारि लारि। थाइसेल' जा आगैमोन थाइसेल' जा। जों गामिनिलाय दाउसेन थुरिबारिनिलाय देलायस्रि। जों लागोआव बै गामियाव देलाय बोजों थांनोनो। जायाबाबो खनलाबायोलै आं। थौदो मोनाबायलै थ'। जों जेना दानाय लुनाय हालेवनाय गायनाय फुनाय हाल खदाल जोंलाय जेना। जों जेना जै बर' हारिनि जै। नै इखौबो बुखुलायनोसै नै। होद बिराद गोराथार गांसोआनो गैया नै अबेथो गाइखेर सेरबा मोननो गांसोखौनो मोनजाहोनो हायाबा।
थो चल गरी चला आ दांगड़ा झील बां जम केदा चला आ आं दासो सोलोंहांदों दै रायजोफोर दासो भिडिअ खालामनो सोलोंहांदों आं जादा जासो आंनिया गाज्रि मोना नोंथांमोना माबाफोर गोरोन्थि जाबा खेमा होबानो जाबाय आं लासैसो नुजागोन दानो नुजाथ'वा जों जेना जों गामिनि मानसिफोरखौ नाहरनो नामा नै लारि लारि थाबायदो मोसौ फिसाया खाथिं फैगासिनो हनै दाउआबो बिरलांबाय सिरि सिरि हारसिं थो लांदां गोजा जों गामिया जेखैबो दुब्लिबारि गोजा नुवाखै जेखैबो बिदिनो गोजा नै गांसोआनो दासो रजहांदों नै स्कुला जाथ'बाय बिदिब्ला लोगोफोर मालाबा सम मोनबा आरो गोदान बानायलायनोसै नोंथांमोना सापर्ट खालामदो आं बेबायदिनो भिडिअ खालामनो रोंनायफोरबायदि मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आं दासो गोदानै सिखायनाय गाज्रि मोननाङा नोंथांमोना जै बर' हारिनि जै